खुलुमबाय रायजोफोर बयनिसिमबो दिनैहाय आङो नैबे जायगायाव दंफैयो नैबे बाथाबारि मोनसे गिर्जा ओपनिं जानो थांगासिनो दङ मुखुलि दा बेहायनो आं फैनाय जादों माने आं देखायलांगासिनो दङ जायहा इन्टारेस्टेड भिडिअखौ नायनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय गिर्जानि नामखौ नुहुरखाबाय नोंथांमोना हनै बेयाव लिरखानाय माने जन कैथलिक चार्च गिर्जानि नामा जाहैबाय जन कैथलिक चार्च बेखौ दोननाय जाबाय आरोखि दा नायलांबाय था आं सिङाव देखायलांगासिनो दसेनि उनाव जोंहा साजायगासिनो दङ फादार सिस्टार फैनानै मुखुलि खालामना होलांसिगोन आरोखि दिनैहाय नैबे जायगायावनो नायलांबाय था बरिया गिर्जा गोदान दै बे गिर्जा गोदान रायजोफोर साजायगासिनो दङ नायलांबाय थाबानो जाबाय नैबेनो होमबा भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो गोजोनथोंसै नोंथांमोननो आं गिर्जा गोदानखौ देखायखाबाय बे गिर्जानि नामानो जन कैथलिक चार्च दिनै बे गिर्जा गोदाना मुखुलि जाबाय दा बयनिसिमबो गोजोनथोंसै दोनथ'बाय भिडिअखौ आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन बयनिसिमबो गोजोनथों सिङाव हाबलांगासिनो दं लोगोफोर आरो गाइस नोंथांमोना नायलांजोबबा बुजिगोन गिर्जाया माबायदि जादों बिराद समायना साजायनायजों मुखुलि खालामनो थांगासिनो दङ दाबो मानसि सफैथ'वाखै सिङाव नायलांनो जोङो नैबाव सेर रेडि जाजोब्बाय सेर बहायनानै दोनजोबखाबाय नै मानसिया सफैथ'वाखै आरोखि दसेनि उनाव फैसिगोन बे गिर्जाखौ मुखुलि खालामनो फादार सिस्टार गोजान जायगानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय फैगासिनो दङ माखासे सफैबाय माखासे सफैथ'वाखै दाबो नैबेनो गिर्जाया सिङाव थांनानै नायगोन माबायदि रोखोमजों साजायनाय जादों नैबेबायदि साजायनो आरोखि दै गिर्जाया नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय गिर्जानि नामखौ दोननाय जादों नोंथांमोना नुहुरखाबाय जन कैथलिक चार्च बेबायदि साजायनाय आरोखि नायलांबाय थाबा बुजिगोन देखायलांजोबगोन गासैबो देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय मोजां ओरैबायदि दोननाय जादों बेबायदि डेक'रेसन खालामजोब्बाय दा दसेनि उनाव फादार सिस्टारफोर फैगोन बेखौ मुखुलि खालामनो थाखाय मानसिफ्रा रेडि फैनानै दंफैजोबसै माबा खालामनो रेडि जोब सिङाव नायनि एसे माबायदि खालामदों नैबेलाय नैबेयावनो सिङावबो नायलांनि गिर्जाया बिराद समायना जादों लुनाया सिङाव नायनि नैबेलाय नै जोंनि गिर्जा गोदान जन कैथलिक चार्च दोनैनिफ्राय बे गिर्जानि नामा आरोखि बिराद मोजां समायनायजों साजायदों आरोखि दिनै बे गिर्जाया मुखुलि जानो थांगासिनो दं ओपनिं नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै गिर्जा सिङाव बेबायदि मोजां सोरगिदिं नायनि गिर्जानि माबाफोरखौहाय नै बेबायदि आरोखि गिर्जाया दै नुहुरखाबाय लोगोफोर देखायहरबाय आं गिर्जा गोदान बे गिर्जायानो ओपनिं जासिगोन आरोखि दिनैहाय बाथाबारियाव नै दे साजायगासिनो दङ दिनै बे गिर्जाया मुखुलि जानो थांगासिनो दङ लोगोफोर जायहा इन्टारेस्टेड नायलांबाय था गासैबो भिडिअखौ आं देखायलांजोबगोन